खुलुमबाय रायजो राजा नोंथांमोन चलामा मुना गखोब्रा दिनैहाय ब्लगा एसे बेलेग रोखोम माने भुटानाव थांनि खुला खुलि बाथ्रा थांगोन जोङो बोराय बुरै बिसि फिसाय सानैबो ज'नो ओमफ्राय मोनसे प्रग्राम दङ 27 तारिखआव बिनि थाखायसो थांगोन मा ड्रेस लायनो थांनि मोनसे गथ'नि थाखाय आरोना गथ'नि ड्रेस लायनो मोनसे मा ड्रेस नांगौथाय स्कुलबाथाय बिदिसो माबा माबि नांगौ गोसोबा बे आरो लोगोसे जों भुटानावबो हाबखागोन भुटाननिफ्रायनो लाबोखागोन ड्रेसाबो भुटानिस नालाय मा जायो देखा मा मोनहैयो फैद' सासे दासिमबो गानो जे मालाखौ मैलाखौ गारहैनोसैनो माबा जाहोनांगौ बिनो दिनैहाय मुंजों थाखुमागासिनो दङ आयु थाबायनो मोखां खोन्थानो बादों बे न'आव उनजोंसो ओंखारबावबायलै माबायदि मानसि थायो बिदिखि ओंखारो बोरैबा गोग्लैबा मा जानांगौ सासे फन हरबाय दे ओंखारबोद' दे ओंखारलांग्रोनोसै दादगारि सफैबाय ओमफ्राय भुटानखौ मा होनोमोनलाय भुटानाथ' भुटान कान्ट्रि गेलेम्फु भुटान उदय माहाजोन ओमफ्राय नै सासेया मानो लांनो फैदों नों मा लांनो फैदों गथ'नि माबा लांनो फैदों औ नै बेबायदि ड्रेस आरोखि गंगारफोरनि ओमफ्राय बहाथो मा खालामो दा माबा मोनसे एन्ट्रि जाहैनायसै जोंबो जाहैनांगोन दा जों एन्ट्रि जागोन जोंनिया गारिया दाबो सफैया मा मावा सोंग्लुंबाय थायो नालाय आंनाबो डायलगा एसे बारा नालाय आसाम रेजिमेन्टआव ज्राव ओइ नों मा खोन्थाखो ओइ आइ कार्ड बेनो लाबोआखै आं माथो जोब्बाय आइ कार्ड बेनो आसाम रेजिमेन्ट होनना खोन्थादों नालाय चिरांनि बिसोरो ओमफ्राय बेयाव हाबफैजेनबाय नालाय दा हाबहैनोसै मा मोनो ओरैहाय जायगायाव गेटआव माबा माबि खालामनाय चेक खालामनाय मानायफ्रा जोबजोब्बाय गासैबो जोबनानै जों दा भुटान गेटखौबो खोन्थानाय जासै जेद खेबनायाबो जायासै ग'प्र'नि एसे प्रब्लेम होदों प्रब्लेमा बेनो बेटारि जोब्बाय थादों मेन बाथ्राया बे आरोखि ओमफ्राय दा सोंबाय नालाय गेटआव नों मा साख्रि मावो आसाम रेजिमेन्ट ज्राव माथोबाव खोथायानो सेस बिष्णु बेखौबो सोंनांगौ माथो दरखारबाव नायबाय थाला खादा ज्राव लेलु कहाँ से आया रोने कहाँ से आया जोब्बाय आरो खोथाया नै एसे हाबलांसै बे अबस्था टाउनानै भुटानाव हाबफैदोंबाथाय साइलेन्टल' जाखायो दा बुंसै बावहाय सेंग्रा सिख्ला माबा थानायबो माइन्डफुलनेस सिटि नै बेबो मानि मन्दिर हाजो भुटाननि न'फोरखौ बिराद साइजल' मोनखासैलां जेल' थाफैनांसिगौ बावहाय दालाङाव थांनायनि एसे मायाव